बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि फिल'सफि आदर्श बेखौ लानानै हाबा मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा एबा बर' हारिया आवगायबोदों नाजाबोदों। नाथाय दिनैनि समाव बिथांनि आइडिय'लजि बिथांनि फिल'सफि सानथौ सानस्रि बेखौ बिजिरनो थांनायाव दासिमबो नांगौ बायदियै जोङो हाजोबाखै होननानै आङो बुंनो सानो। दा हाजोबैखायनो दिनै बर' हारिनि गेजेराव माने माखासे कुइसन्सफोर गेजेर गेजेर सिखाङो, जाय कुइसन्सफोरनि एन्सारखौ जों जोबोद फार्मलि डिटारमाइन भाबै होनो हाया, जोङो गोनो गोथो जायो। दा जेब्ला जोङो बिथांमोननि आइडिय'लजि फिल'सफि बिथांमोननि सानथौ सानस्रिफोरखौ गोख्रोङै बुजिगोन आरो मुलुगनि जाथाय बिजाथायफोर बायदिसिना जौगानाय बायदिसिना थासारिफोरखौ जों जेब्ला बुजिगोन अब्ला जों खोब फार्मलि खामानि मावनो हागोन। आंनि बुजिनायाव बेनो जे बड'फा बायदि मानसि मुलुगाव गोबां जोनोम जायो आरो बिथांमोना थांना थानायाव गोबां हाबा मावो, थैना थांनायनि उनावबो गोबां हाबा बिथांमोना मावबाय थायो। दा दिनै जेरै महात्मा गान्धीया थैना थांनायनि उनावबो दिनै बांसिननिफ्राय बांसिन रिलेभेन्ट जादों, बिथांनि फिल'सफि आइडिय'लजिया मुलुगनाङैनो दिनै इन्टारनेशनेल कमिउनिटिया बिथांनि जोनोम सानखौ फालिनो गोनां जादों। दा बेखौ जोङो बुजिनानै नायोब्ला दिनैनि समाव जे जोङो बड'फानि जि सानथौ सानस्रि बेखौबो जोङो बुजिनो हायो। दा मोनसे हारिया थांना थानांगौबा सानथौ सानस्रिखौथ' नांखागोन। सानथौ सानस्रि गैयाजासे हारिया थांना थानो हानाय नङा। गोदोनिफ्राय जिखिनिखौ जोङो नुबोबाय बर' हारिनि जारिमिनाव, दा बे सानथौ आरो सानस्रिखौ सोरबा सासे इन्डिभिजुवेलनि आरो हारि नाङैनो जोङो बबेबा मोनसे सानथौ सानस्रिखौ मानिनानै सोलिनाय बेयो गोबां मोनसे डिफारेन्स दङ। दा बेखौनो लानानै दिनैबो जोंनि गेजेराव माखासे कनफिउजिं स्टेटखौ जोङो नुयो। आङो बेखौनो सानो जे बड'फानि सानथौ सानस्रिखौ गोनो गोथो गैयाजासे जों जुदि बयबो गोथौयै हाबनानै बुजिनो नाजायोब्ला हारि दानांगौनि बाथ्राखौ जों बुजिगोन, हारि थांना थानांगौनि बाथ्राखौ जों बुजिगोन आरो हारि मोनसेया थांना थानांगौब्ला बबे बबे बिथिङाव जोङो कमप्रमाइज खालामनांगौ आरो नाङा बे खोथाफोरखौबो जोङो जोबोद मोजाङैनो बुजिगोन होननानै आं सानो। दा दिनै लिभ एन्ड लेट लिभ होननाय खोथा बड'फानि बे फंसे बाथ्राया ओरैबायदि मुलुगाव रिलेभेन्ट, जुदियो बे बाथ्राखौ बड'फाया बुंग्रोआखैमोनब्लाबो बड'फाया जे बेखौ बुहुमनि नैबे खनायाव लाबोनानै फोसावबाय मोनसे पार्टिकुलार थासारियाव। दा बे लिभ एन्ड लेट लिभ होननायनि फिल'सफि बिनि आन्दोनि बेखौनो लानानै दिनै जोङो खामानि मावनानै बर' हारिया दावगालांनो हायो। आरो दिनैनि समाव हिंसा खालामग्रा मानसिखौ रावबो मोजां मोना, बयबो मिथिखागोन। जायफोर हिंसा खालामा, गाव थांनानै थानायखौ रावबो होबथाया, नाथाय गाव थांनानै थानो नागिरनानै मालायखौ थांना थानायाव जेला डिस्टार्ब होयो, होबथायो, बै सुबुंफोरखौ मानसिफ्रा मोजां मोना। दा दिनैनि समाव बेनिखायनो जोङो जेसेबां हायो बुंनो नाजादों बड'फा आरो बड'लेण्ड बे मोननै सोदोबखौ मोनसे खालामनानै बड'फानो जि सनमान होनांगौ बै सनमानखौ मानसिफ्रा होनो नागिरा। बड'फा आरो बड'लेण्ड मोनसे कइननि मोननै बिखुं होननानै बिथांमोना लांनो नागिरो। बड'लेण्ड बिनाया मोनसे सोमावसारनाय, बड'फाया गावनो सासे इन्स्टिटिउसन, मोनसे इन्स्टिटिउसन बियो मोनसे, बेखौ बुजिनांगौ दङ जोंहा, बेहा स्टाडि खालामनो गोनां दङ बड'फानि सायाव, बिनि मावनाय दांनायाव। दा बेखौ बड'लेण्ड सोदोबजों दाजाबफानानै माखासे मानसिफ्रा फिनिश खालामनो नागिरो। आरो दिनै हारसाफ्राबो बेखौनो रायलायदों, शंकरदेबखौ भगबाननि मर्यादा होआमोनब्ला शंकरदेबा नबेल बान्था मोनगौमोन होननानै। दा जोंनि समाव जोंनि दिनाव दा जों जेखौ बुजिदों जे बड'फानि फिल'सफिया जोंखौ जोबोद गोजौआव लाबोदों हारिखौ, जोङो बेखौ बुजिनो नाजानाया मोजां। दा बेवहाय आङो बेखौल' बुंनो नागिरदों जे रिभलिउसननि जे थियरि बेखौ बिथाङा जोबोद बुजिदोंमोन। फिजिक्सनि मानसि हिसाबै बिथाङा जि मोनसे साइन्स अफ रिभलिउसनखौ साइन्टिफिक वेजों बिथाङा नायनो हादोंमोन। आरो नंखायनो बर' बायदि गाख्रेबजानाय नाख्रेबजानाय मोनसे हारियाव बेसेबा गिदिर मोनसे रिभलिउसनखौ लाबोनो हादोंमोन। लेभेल अफ थिंकिंनि सायाव थिंकिं खालामहैनांगोन। जों हारि नाङै मा सानदों बेखौ
एक्सप्लोर खालामनो हानाय फिल्टार खालामनो हानाय बिनि सायाव स्टाडि खालामनो हानाय बै लेभेलसिम थांनो हायाबा दानि जि जेंनाफोर बेखौ जों सौसिनाया जोबोद गोब्राब जागोन। जे ब्रजेन सारनि जि सोरजिलांनाय बेखिनिखौ जोङो गासै सोरजिनाय दासिम सोरजिदों बिथाङा बेखौ जोङो मोजाङै प्रिजार्भ खालामनांगोन आरो हारि दानायाव जोङो बेखौ बाहायनांगोन। आरो बेजों लोगोसे नैबे बान्थाखौ होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दुखुनांथावा बेनो बड'फानि जि जोनोम सान बेखौ जोङो फरायसा सान हिसाबै फालिनो बिबाय थादोंमोन आसाम सरकारनियाव। आसाम सरकारा बावैसो लाइजामबो हरबाय बिटिसिआव जे बिनि सायाव लिरनानै हरनांगौ होननानै। बिटिसिआथ' होआखिसै, बिटिसि सोरजिनायनिफ्रायनो जों बुंबाय थाबाय मालाया फालिदा फालि जोंनिया फालिग्रोनांगौ होननानै। दा जोंनि गेदेमा सुबुंफोरखौ जोंनो फालियाबा सोर फालिनो? मा थाङो बेखौ डिक्लारेसनल'सो फैसाबो नाङा जेबो नाङा। बड'फानि जोनोम साना फरायसा सान 31 मार्च जोब्बाय बेनो। आसाम सरकाराव माने तरुण गगैनि कंग्रेस सरकार थानाय समाव सासे मन्थ्रिया बुंबाय नोंसोर बिखौ बियोबा बिबो बिगोन आरे होना सोरनियाबा मोनथावथाव दङबा जोंनिया मोनथावथाव जों बिदों। दा दानि नैबे सर्बानन्द बिथांमोनखौ नारसिननानै जों बुंहैनायनि उनाव बिथांमोना लाइजाम गांसे हरदों बिटिसिनो। जोंनियाव बिटिसिआ बिहरदों माबा माबि लिरनाय जोंनिफ्राय हरबाय, नाथाय बिथांमोना दाबो हरदोंना हराखै जों मिथिया। दा बे रिकगनिसनखौ दाबो मोनाखै। बड'फानि मुङाव जि पार्क दङ बेखौ डेभेलप खालामनाय जायाखै। एखमबा थाङो खालामनो होननानै एखमबा खालामा, बे मोनसे डेभेलप जायाखै। दा जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। नाथाय नैबे मोनसे खामानिया जे जोंहा सोलिगासिनो दङ बेयो बेसेबा गिदिर मोनसे खामानि जादों बे बान्था होनाया। दा दिनै जायफोरा बान्थाखौ अलरेडि मोनलांबाय, दानि सिगाङाव जिफोरखौ मुं मख'दों महाश्वेता देवी, दिनै पाट्रिसिया मुखिम, बिथांमोननो बान्थाखौ होनानै जोंहा जेबो हारिया माने लस जायाखै, बिराद लाब जादों। दिनै बर' हारिनि जेंनाखौ बिथांमोना जोंनि सारा इन्डियायावनो सिगां जेरैबायदि बर' होनना बुंबा मानसिफ्रा जेरै गियोमोन, जेरै मोनसे सासपेक्ट मोनसे डाउट माबाजों नायोमोन, बैखौ दिनै खोमोरनो थाखाय बिथांमोना गोबां खामानि मावगासिनो दङ। प्रफेसार शान्ता सिन्हा, अरुणा रय जों लोगो मोनबाय थायो। बिथांमोना बेसेबा गिदिर सासे माने स्कलारबो इन्टेलेक्सुयेलबो इन्डियानि, जेराव थाङो बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दा बेनिखायनो नैबेखौ जोङो लांनांगोन। प्रफेसार गणेश देवी सार, बिथाङा जोबोद मोजाङै जोंजों फ्रिकुवेन्ट टाच जायाबाबो जोबोद मोजाङै मोनसे सोमोन्दो लानानै खामानि मावनो थाखाय गोसो दङ। आं लोगो मोनबाय थायो थाबनो। दा बे हिसाबै नैबे जि बान्था होनाय, बे बान्था होनाया गमामायैनो बड'फानि मुङाव मोनसे गिदिर खामानि जादों आरो बेखौ जोङो जेरैखि जाया लांबाय थानांगोन। इयुनाव बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खालामनांगोन। गामाखालि बोसोरनिफ्राय दिनै नैबे माने बोसोराव जोङो जोबोद माने फिसायै बेखौ फालिनाय जादों, नाथाय उनाव गाजा गोमजा बेखौ जोङो फालिनायाव जाहाथे बयबो मदद होयो। आरो बर' हारिनि बियो जिहेतु हाइएस्ट मोनसे सिभिलियान एवार्ड, दा बेखौ जोङो बेनिफ्राय जोबोद गाजा गोमजायै गडजियासलि जोङो खुंनो हायोबा जोंनि जि थांखि बेयो आरोबाव गोजौआव थांगोन। इउएन ट्रास्ट हिसाबै गोबां खामानि दङ, जोंहाबो एबसु हिसाबै गोबां खामानि दङ, जों नांगौ बायदि मावनो हायाखै। दिनै बर' हारिनि जेंनाफोरखौ लानानै इयुथफोरनि गेजेराव ग्रुप डिसकासन सेमिनार बायदिसिना खुंनाय, बड'फानि फिलसफि आइडियलजिफोरनि सायाव बिथांनि माने थांखिफोरनि सायाव नोजोरफोरनि सायाव जोङो जेरैबायदि मावनांगौ मावनो हायाखै। दा उननि समाव जोङो बेखौ मावनो नाजालांगोन।